आबादा जाबाय आदा अबिनाशनि जों डिसेम्बर 7 थारिखनिफ्राय मावनाय जादों। लाव दङ, थाइबें दङ, गार' दङ, माइ दङ। गासै 145 बिगासो जागोनदां। 145 बिगा। माइआ बेसेबां बिगासो दङ? माइआ जाबाय 9 बिगा। ओमफ्राय जुखामा? जुखामा 95 बिगा। आरो बिदिनो थाइबें लानानै गासै 145? 145। आच्छा, दा मा समनिफ्राय मावदों होन्दोंमोन नोंथांमोना? डिसेम्बर 7 थारिखनिफ्राय। डिसेम्बर 7 थारिखनिफ्राय जागायजेनदोंमोन? जागायजेनदोंमोन। आरो दा बेखौ माला फोजोबनाय जागोन बे माइखौ बा जुखाम बायदिसिना बे आरो बे नोंथांमोना जेनेबा हाखौ गोलैना थानो हासै मास मोनफ्रोमबो बोसोराव मावगासिनो थायो जेनेबा बेनो? बोसोराव जों मावबाय थायो। अनेक रोखोम मैगं थाइगं मावो आरो माइ दै गासिबो। गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। आङो अरिजिनेलि आं आबाद मावो, आं आबादसो मावखायो अरिजिनेलि। बर्थमानाव आङो जुखामखौ डिसेम्बरनि 7 थारिखनिफ्राय आं स्टार्ट खालामदोंमोन। गासै जुखामा जाना दङ 95 बिगा आरो ओमफ्राय जोगोनारा 5 बिगा, माइ आबाद एनके माइ गायदों बे 9 बिगा आरो बे थाइबें दङ 6-7 बिगासो जागोन। एक्जेक्टलि सुनाय जायाखै। टटेल गासै जों हाया 130 बिगा दङ। बिदि हिसाबै आं आसा खालामदों माने जुखामखौ जों पार बिगा मथा मथि 12निफ्राय 18 कुइन्टेलसिम जों मोनो। आरो मोनोब्ला जोंहा मथा मथि मोनोहाय जों मोन्दों 22 थाखा करि मोन्दों आरो एफसिआव फानोबा 25 थाखा करि जों मोननो हादोंमोन। देग्लाय खाफालनि खोथासै एफसिआ लागोन लाया मिथिया। लायोबाथ' जोङो बहुद गोबां लाब खामायनो हागोन। आरो पार बिगायावहाय जोंहा जुखामा फाननानै मोनोब्ला 20 थाखा करि मोनोब्ला जोंहा मथा 30,000 थाखा जोंहा फैयो। 1 बिगायाव मथा 7निफ्राय 8 हाजारनि गेजेराव खरसा जायो। मथा मथि पार बिगा माने 23,000सो जुदि 20 थाखा मोनोबा 23,000 जोंहा पार बिगा लाब थायो आरो आं बोसोरै बेखौनो सानो जे जोंनि आबादारि जोंनि जिथु इयुथ सेंग्राफोरा जायफ्रा फरायनानै बि पास जानानै थाबाय, सोरबा मास्टार डिग्रि फरायनानै थाबाय, बिथांमोना मा खालामो माने साख्रि गैया आरो जोंहा जबलेस होनो। खिन्थु आं बेखौनो सानो बिथांमोना जुदि 7,000 खरसा जायोब्ला बिगायाव जुदि 20,000 मोनोबा 40,000 थाखा खरसा गारनानै जुदि 20,000 थाखा लाब मोनोब्ला 40,000 थाखा लाब थायो। बेनिखायनो आबादा मोनसे इनिसियेल स्टेजनिफ्राय माने केपिटेल थाखा बनायजेननाय होननानै आं सानो। बेनिखायनो जितु जोंनि बर' समाजाव जों बेखौ नुनो मोन्दों जे जोंनिया माने बरदिन जानाय ख्रिस्टमास फैबाय। ख्रिस्टमास फैनाय लोगो लोगोनो निउ इयार फैबाय। निउ इयार फैनाय लोगो लोगोनो हाबा थाबाय। हाबा होनाय लोगो लोगो कनफारेन्स थाबाय। माने जोंनि बर' समाजनि गेजेराव एन्टारटेनमेन्टखौ बांद्राय आं नुदों। बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा माने हाया बिगा गोलैना दोङो। दा नैबे सकरा एरियायाव आं मावफैदों माने आङो 1500 करि पार बिगायै लिजाव लादों। आंहाथ' गावनि हा हिसाबै गैया, दोङोबाबो जोंहा सब बागान एरिया। बेनिखायनो मा जोंनि जितु बर' समाजफ्रा माने मावनाया मोजां, ओंखारबोनाया मोजां। आरो बिनिफ्राय दा बांगालफोरा मोनसे एन्टारटेनमेन्ट होननाय बिसोरनाव गैया। कनफारेन्स गैया। दा जेनेबा रजा होदो, रजाबाबो बिसोर सानाव पुरा खामानि मावो, मोनायावसो बिसोर रजा मानियो। दा बिसोर हाबा जायोबाबो बांगालफोरा माने मोनायावसो हाबा जायो। दा जोंनि जितु समाजनि जितु ख्रिस्टानानो जा हिन्दुआनो जा जिखुनु जोंनि बर' समाजनि मानसिफोरा माने एकदम बादुला जानायखौ जों नुनो मोन्दों। माने उलुं फुलुं थायो। आं बेखौसो नुनो मोनबाय थादों। बेनिखायनो आं खावलायदों जे जोंनि बर' समाजनि जितु मानसिफ्रा जे बांगालफोर हायोब्ला जों मानो हाया? जोङो ज' मावनो जों मावनो हाया। जेसेबांनो ज' मावगोन जेसेबांनो जों मार्केटिंआ मोजां जायो। आं बेखौनो खावलायदों जे जोंनि जितु बर' समाजनि मानसिफ्रा जुदि मावोब्ला मोजांसिन होननानै आं सानो। आरो ओमफ्राय आंहा मोनसेल' दुखु थायो पलिटिक्सनि सायावहाय। दा जों थाइबें गायदों, अथ' खरसा बिगायावहाय जोंहा मथा मथि थाइबें गायोब्ला 8,000 9,000 खरसा जायो। आरो तरमुज गायदों। बेफोरबायदि गायनायाव जोंहा अखा बांखाजों जोंहा गोबां लस जानो गोनां जायो। दा बेनिखायनो जोंनि हाग्रामा सार, जोंहा प्रमद बर' सार আৰু হেমন্ত ছাৰ, আমি তেওঁলোকক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে আমাৰ খেতিয়কবিলাকৰ কাৰণে তেওঁলোকে একো মানে মাত মাতা নাই আৰু ইনচুৰেঞ্চটো দিলে আমাৰ কাৰণে খুব ভাল হ'ব। যেনেবা কেতিয়াবা আমাৰ গাহৰি লয়, सोरबाबा जों अमा लायो, मोसौ लायो, बोरमा लायो, दाउ लायो, ना फिसियो जोंहा। खिन्थु आबादारि जायाखै जोंहा मोनसेबो दिनैसिमबो इन्सुर होननाया गैया। दिनै साइकेलाबो दोङो इन्सुर दोङो, दिनै गारियाबो इन्सुर दोङो, मानसियाबो इन्सुर दोङो। दिनै आबादारिफोरनि थाखाय मानो सिन्था खालामो सरकारा? आं बेखौसो खावलायबाय थादों। जुदि बेखौ जुदि इन्सुरखौ होयो होमब्ला जोंनि जितु बेकार थानाय लाइमोनफ्रा माने मावनो गिनाय नङा होनना आं सानो आरो। जोंनि बर'फ्रा माइखौल' एकदम माने बुङो जेनेबा दैज्लाङाव फैसा गैयाबाबो माइनि थाखायब्ला माने आबाद मावनो ओंखारो।
खिन्थु मेसेङाव आबाद मावनो थाखाय फैसा गैया होननासो फ्राय बुङो आरो मानसिफ्रा दा दैज्लाङाव आबाद मावनो दैज्लाङाव माइ गायनो हायोब्ला मेसेङाव मानो हाया मेसेङाव दैज्लाङाव गायनाय फैसाजों फाननानैबाबोथ' नों गायनो हायो दैज्लाङाव माफ्राय गायनो हायो खिन्थु मा जोंनि गेजेरावहाय मा बुंगोन मा कालसार खिन्थु मेसेंनियासो बांसिन फैसा दङ दैज्लाङाव नोंहा माइयाव खोब पार बिगा फाननानै मोनोब्ला 12,000सो मोनो आरो नोंहा 6 7 हाजार गेजेराव खरसा जायो माइ गायोब्ला होमबा जोङो जुखाम गायनानै बा थाइबें गायनानै तुरमुस गायनानै पार बिगा जुदि जोङो 20,000 30,000 जुदि मोनोब्ला माने खमै दोङो दायो जेनेबा आङो दायो बड'लेण्ड रिजर्ट बनायदों रिजर्टआवहाय एग्र' टुरिजम आं थाइजौ गायदों थाइजौआव बहुद बेनिफिट दं बेनिफ्राय मा होनना बुङो सामफ्राम फिथाइ बहुद बेनिफिट दं आरो खान्थाल बेफोराव बहुद बेनिफिट दं माने आरो मोदै फिथाइ पार केजि जुदि नोङो 80 थाखा 90 थाखा बेसेबां थाखा जागोन बेनिखायनो आं सानो माने बहुद माने आबादाव बहुद थाखाखिनि दङ दायो आंहा गासै गार' माइ लानानै गासै 8 लाखसो खरस जाबाय आंहा मोनसे एक्सपेक्ट दङ 130 बिगायावहाय मथा मथि 20 लाखनिफ्राय 30 लाखनि गेजेराव फैनांगौ होमब्ला मा नांगौ नोंनो 8 लाख खरसा जानायाव 20 लाख 30 लाख होयोबा नोंनो मा नांगौ आं बेखौसो सानो जे खम समनि गेजेराव 4 मासावनो नोङो बाय डाबल खामायनो हायो माने खेथियावहाय 4 मासल' खस्थ' खालाम आरो बारा खस्थ' खालामनांगौबो गैयालै मोसौफोर फैयोबोला बेखौल' माबानांगौ आरो जोंनि बर' समाजाव बेखौ बुजिनाया मोजां मोसौ हगारनो थाखायलायनो खेथि मावनो हाया होनना बुङो बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बर' समाजाव जेसेबांखिनि मोसौ हगारलाबायो नाथाय बेखौ दा हगारथों नोंथाङाबो मोसौ फाननानै फैसा मोनगोन बोरमा फाननानै फैसा मोनगोन सासे आबादारियाबो गावनि आबादखौ फाननानै फैसा मोनगोन बेनिखायनो आङो गासै जुदि बर' समाजनि बा जोंनियाव खम बाखिनि जेसेबांखिनि मानसिफोर दङ जोंनि जनजातिफोर दङ जाहाथे जोंबो सोलोंनाया मोजां जेरै मुस्लिम हारिया जुदि मावनो हायोबा जों मानो हाया जोंबो एखे मानसिसो आं बेखौनो उनाव खावलायदों जे जोंनि आसामाव थानाय जेसेबांखिनि जोंनि जनजातिफोर दङ जाहाथे मावनाया मोजां होननानै आं खावलायो Ya abang Obinas Doimarini Cinga bina pengdeke dakcegenga ya mikop miraku gia aro sosarangko gia aro gomendarangko gia mikoba gia mi bigas ku ngen aro sosara biga cigedi ngen aro mirakura digen gemako chugumak melimuna Rcasa sotbri bonga biga gia cengaya nerpeng deke bina dakcagenga mandi sak kamka gwarang sotbongrang gapkin ajengna cenga bina dakcagenga pia dakcagani kita cengna dengtang manca biabok nenga dige mengna ya biabok jok Udalguri district aro ye ambago sok goba donga aro Rajagor Ranagor donga aro Sokraw donga ya gitam jagaw donga mitela